नै मैयानि आइ सान्दुंआ सिनायाखै मैयानि नाफाम देनाया नै बेयाव नैबे हाथफ्लाखौ बेयाव सोबाय आरो मोजाङै नारसोबाय बे थालिर बिलाइखौ ला हाथफ्लाखौ बेयाव सोबाय मोजाङै नैबेखौबो सोजोबसिगोन गासिबो बार हाबबा गाज्रि जायो नालाय ओंखायनो बेखौ सोयो आरो थालिर बिलाइखौ बेखौ अराव हांनानै लाबाय ओमफ्राय बेखौ सोबाय बोरै बेखौ बिलाइखौ सोग्रोबाय सिगां बेनियाव नैबेखौ होगोन हाथफ्लाखौ सोबाय नै बे मुख्राखौ गोरा मारिनोसै नैबे मोननैयाव सोसिगोन थास'खौ हानानै लाखाबाय नै जिरनानै बेखौ हानानै नै थास' बिफाङा ओमफ्राय बेखौ बिगुर जिरनानै हानानै दसे फोरानथ'सिगोन आरो दसे फोरानखांनानैसो ओमफ्राय देगोन दा हागासिनो नै हाय गाइस वेलकाम बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय दायो आं नै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जों मा खालामनो नागिरदों दे खोन्थालाय मा खालामनो नागिरदों जों नाफाम देनो नागिरदों आरो नाफाम देनाय भिडिअ बानायनोसै होननानै बानायबाय आं बिदिबा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नाफामखौ मारै देयो बेखौ आं नोंथांमोन देखायगोन आरो ना नायलांबाय थादो नै नाया बेखौनो देखायगोन देनो नागिरदों जोङो बेखौ माने एसे फोरानस्र'नानै दोनखाबाय दहायनो फोरानदों ओमफ्राय नै बेयाव होखाबाय आरो बेखौ दायो देग्लिग्रोसिगोन बिनि उनावसो थास'खौ होनानै देगोन देनोसै बिदिबा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नाफाम देनो रोङाबा नायदो आरो माबायदि देयो नोंथांमोना देखायनो नागिरदों दिनै नै हागासिनो हाखांथारनोसै एसेल'सै बेखौ होजोबलानि बेखौ बेनो थोसिगोन नै फिसा फिसा हानांगौ नङाबा गेब्लेनाय नङा बे नाफाम देनो नागिरदों नायदो नोंथांमोनाबो नै गायहेना गायहेनजों देनोसै बेखौ मोजाङै फुगारनानै लाखाबाय आरो दहायनो नाखौ देग्लिग्रोनोसै नानि आवाजआ खोनाजोबसिगोन आंनाव बिदि गलाब जि फिसा गानोब्रा नैबे थारा नै नांनो नागिरदों फैबा
गेब्लेयाखैना नै नाखौ एसे देग्लिग्रोबाय ओमफ्राय गेब्लेबाय बे नाया ओमफ्राय दा थास'खौ होबाय नै दंबावो नै आरो बिथिंबो दंबावो नै बेखौ देग्रोनोसै आरो आं फन हमथाग्रा मानसि गैयाना ओंखायनो हारसिंनो देबाय ओमफ्राय माने हारसिं भिडिअ खेबनांबाय आरो बेखौ देबावनोसै गेब्लेहोग्रोनांगौ आरो बेखौबो गेब्लेहांबाय नै लोगोफोर थास'आबो गेब्लेजोब्बाय ओमफ्राय नायाबो गेब्लेबाय बे उवाला फिसाना ओंखायनो माने नाखौ एसेल' होनानै देबाय आरो दा उनाव देबावगोन बेरसाबनो नागिरो एसेयावनो नै बेयो मोनबाय देखांबाय बेखौ दा बयामाव सोसिगोन बयामाव सोनो नागिरबाय नै बे बयामखौ मोजाङै सुनानै माने फोराननानै दोनखाबाय आरो दाख्लैनो सिगांहाय ओमफ्राय दायो नै देखांनानै बेयाव सोसिगोन मोजाङै नारसोनांगौ बेखौ थास'आ सेवबावगोन आरो गिसि जाबावगोन गोरा नारसोथारनांगौ बेखौ थोन थोन दोननांगौ आरो दंबावो नै देबावनांगौ नों देनो रोंगौ ना रोङा रोङा मानो गोथाव मोनो नोङो नाफाम जानो गोथाव मोना बेयाव नै आरो नांबावगोनसो जायगा थोनाय नङा बयामाव गिदिरथार बयामाव सोगासिनो नै दे देदो नै फिसाजोआबो देबाय आंना आयौ आयौ नांगोन आंनाव न' नै र' होंगोरलाय नै जा गोलावखा नै गायहैनानै बिसिबा गोलाव नैबासो हमनांगौ ओमफ्राय नै देबाय गेब्लेथारबाय नै एसेल' देबावनांसिगौ आरो होमबानो जासिगोन थास'आ एसे दंबावो नायाबो बे गथ'आबो देदों हाथाया हि होनलाय मेंबाय आखाइ रुबायजोब्बाय नै गोलोमजोब्बाय आं दै सेरसै सेरसै आखाइ रुबायबाय आखाइ रुबायनायखौ मानो सेरनांगौ बेखौ नै खादौजों मोजाङै नारसोबाय थोन थोन नारसोनांगौ बेखौ नङाबा बे नाफामा माने मोजां जाया आरो बार गबा ओंखायनो एकदम गोरा नारसोथारबाय आरो नैबे मोनसे नै खाबाय बे बथिक जाबाय मोनसे ओमफ्राय बे मोनसेबाव ओमफ्राय एसे दंबावो नै बेखौ देबावसिगोन आरो दायो देगोनसै बिदिबा नैबेखौ देला उनाव मालाबा देसिगोन आरो बे माने थास'आ थोआखिसैना एसेल'द्राय जाबाय नै नानियाबो देबाय गेब्लेथारसैना एसेल' नांथारसिगौ बेखौ देखांबाथाय जोब्बाय देला मेंबाय नोङो बेसेबुरजा देनो हाखो लास्ट देनाया बेसेल' जाबाय बेखौ नैबे बयाम फिसायाव सोसिगोन नै माथो डाउनलड खालामदों सार्ज गैया नै जोङो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै देबाय दिनै नैबे फिसा फिसायावबो सोबाय नै बथिकजोब बेयाव हा सोनांगौ नालाय बिनि सायावहाय ओमफ्राय बेखौ उनाव सोसिगोन आरो गाबोन ना समफोर सोसिगोननो दिनै सोथ'ला बेखौ थोन थोन बानायबाय आरो नैबे खादौ ओमफ्राय नै ना गोराना दंबावोमोन बेखौ देयासै थास'आ थोआखिसै नालाय उनावहाय देसिगोन बेखौ सोर सोरनो नाफाम नांगौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर फानहरगोन जोङो
बिराद गोथाव जाखायो बिसिनि नाया माने बिसिनि दैनिया गोथाव जायो आरो नाया सोर सोर देनो रोङा नुबायना देखांजोब्बाय जोङो नै बेयाव हरलिक्स थेमाया बेयावबो सोबाय नै फन हमना होदे बेसो हमगासिनो आंना सोर सोरनो नाफाम नांगौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय सोर सोर देफेराखै दिनै नुबाय माखासेखौ माने आं भिडिअखौ मोजाङै बानायनो हायाखिसै माने फन हमग्रा गैया नालाय रावबो ओंखायनो एसे दिगदार जाबाय आरो भिडिअआबो बारा मोजां नुवासै खोमसिसि बिदि नुदों बे नानियासो हमना होदोंमोन नालाय आंनो बेयावनो दोनथ'सै लोगो भिडिअखौ बाय बाय दे बाय बाय होनदो बाय बाय